Good morning, सनाफोर दिनै नैबे अखा हानायजोंनो नोंसोरखौ फुंबिलि समाव आङो फिन खेबसे बराय हरफिननाय जाबाय। दिनैनि दिनाव आं नोंसोरनो मा देखायलांनो हायो नायलांदोलाय सनाफोर। नै बिराद अखा हादों, जोंहा माइयाबा गायजागोन ना गायजालालाय। दिनै गायोबा गाबोन 10 बिगा हाबावसिगौमोनलाय दरसे। मेवाजों अनलाजों दाउजों जानोसै जोंहा। बिबोनां फैदोंमोन नालाय मैया, बिदिनो न'नि दाउ हमबाय सिथारनानै जाहोनोसै। एरखांजोब्बाय बांद्राय गिदिर गिदिर हाबाबो जोंना बुरैयाव अननो हाया नालाय, रागा जोङो, ओंखायनो फिसा फिसा हानोसै। नायलांदोलाय लोगोफोर, जोंनि अनला ओंख्रिया माबायदि जायो, जानाय फेमिलिनि जानाय गासिखौबो। रुसिमा आफेला होफैदो। सिखायानो गैया होनबाय मानो होनांगौ आं। सिखा मेरला दं नागिरदों नोंनि नागिरबाबो मोनाखै आं दहाय मेवाइ हानांगोन। बे बिबैयासो गय हानो लांदों ना मादोंथाय। मेरला सिखाजों सिखा, खासि सिखा दङ, माबा सिखा दं। बे आखाइ थिखुं गोनांबो दंमोन ना। नङाबा नों मेगिखौ एवग्रोदो रुथिमा, आं हानसै आपेलखौबो। आं हानसै दे, नोङो मेगिखौ एवग्रोदो नोङो, आं मेवा हाखांबा। मेगि एवनोसैलाय नै जोंहा, गथ'फ्रा सानला मेगिखौनो जानो दावराव जाबाय थायो। मेगिया नै एवबाय, माबा मस्ला होबाबो माबा मस्ला नांनाय बायदिखौनो नुवाखै मेगिखौ, मानोथाय गगबसो नुदों। रानबाय नै जोंना मेगिखौ, बयबो एसे एसे जानोसै। 9 पेकेटमोन नालाय। सिबाय नै बिबोनाङा फैदोंबाबो दलरखौनो थानो मोना, फैजेननायनिफ्राय मैया मावगासिनो। गावनि बिमा बिफानाव जिरायनो होननानै आलासि जाफैयो बेस्रा, मावनांफैयोसो। दा माइ गायनाय बोथोरजों जाबजों मानसियानो बाहागानो थोआ, सासे बारायावनो बारासो सानलाय लाङो। जानोसै एबार बयबो। नै जोंहा मेगि जानोसै, भेरि टेस्टि टेस्टि जादो आनै, भेरि टेस्टि टेस्टि। मर्निं मर्निं मेगि मा बेबे गोथाव। जादो, गोथावथारना मेगिया। जोंना राजकुमारिया दासो जादों, त्रिसाया हारसिङैल' उनाव, बादुलिया दासो सिखारनानै। गोथाव गोथाव मामि, गोथाव ना थावा खोन्थाद', आनैसो एवदों, खोन्थाद' खोन्थाद'हाय। गोथाव थाव होननानै दे खोन्थाहर ओरै, हाय होनहरद' गोथावा, ओरै होनहरद' मा हाय होनहरद' दे, होनहरद' आखाइखौ थिखां। जोंना दिनै दे होनदो। आपेल हानसैलाय नै जोंहा, जासिले जासाला गथ'फ्रा जासंसैलाय मर्निं ब्रेकफास्ट। बिहावाबो जायो नालाय जोंना आपेलखौ। बिगुर लेमनानै होखानोसै, बिगुरफ्रावबो एखमबा नियम सम थायो नालाय, गथ'फ्रा गावसोर लेमनानै जानो रोङा।
자이 안에 찌피. 원래는 네 소고 혼집시 앞이라고. 이제 안 먹어. दाउ गोदानै सिखा मोनबाय दे हमसै दाउखौ नै जोंहा बे दाउखौनो जागोन दिनै बे मासेल'आ थोआ जोंहा बाजाराव आरो लायदेरबावनांगोनसो अखायाबो मा जाखांखोथाय दिनै दे जानला नाय अमा गैथारनांगौआबो जारलासो जाबाय जोंहा मिक्साराव होनायखौ जाया उवालाव देनायखौसो जायो बिदि नांबाय अखाया दाउबा नै जाबावनांगौहाय दाउ गोदानाय माबा गोदानाय मेवाखौ एवनानै लाग्रोबाय मेवाखौ एवनानै लानानै उनाव दै होनानै अन गुन्दैखौ होनानै बेदरखौ होनोसै ओंख्रिया अनबो होबाय खारदैबो होबाय बेदरबो होबाय दाना ग्लाब ग्लाब गोदौ होबाय मोनथ'वाखै मोनबावनांगौ नै फारसेथिं ओंखाम जानना लालायबाय जोंहा जोंना अनला ओंख्रिया मोनबायानो नै जानायनि सुरु खालामनांसिगौ संख्रि गासिबो टेस्टि जाखाजोब्बायना गोथाव जाथारसिगोन मादैमोननि अनला ओंख्रिया नायलांदो आब'नि मादैनि अनला ओंख्रिया नै जोंहा दिनै अनला दाउ दहाय हानाया अमा एवनाय बानलु लाबाय नै बिबोनां बिजावजालि सानै ज' जानोसै जोंहा अनलाजों दाउजों जि गोथाव जाखादोंदां ना रुथिमा अनलाजों दाउजों गोथाव जायाखै जानोसै थिगसे मेंखाबायबो बयबो दुब्लि बारियाव दिनै 10 बिगा हा गानाय माबाबाय हाजिराफोरनोबो दा बयलारजों माबाजों एवना लांसै एसे लोंग्रा एसेसो लानानै थांसै जानो बिदों दाउदैमोनहा जादो गोथाव जादोंना
당기는 날, 나 당긴 시간이야 그래. 그죠 당기는요? 살짝 한번. 한번 상태. 자, 한 발.